हेल' सनाफोर गिबियावनो आं नोंसोरनो अननाय सिबिनायखौ जासिहरबाय दे रायजोफोर। दिनैनि दिनावबो आसा खालामो मादैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै सनाफोर। मा खालामबावनो सनाफोर, नै आंहा दिनैबो न'खराव आंनि आयंनि बिहामजो देरसिन बियो रुंसारि जालायबाय दे सनाफोर। दा बै क'क्राझार हाब्रुबारि होननाय बारा गोजान नङा, बेहाय आदाया न' लुनानै थाहैबायमोन गामिनिफ्राय। बेहाय गासिबो न'खरनिया फुङावनो थांखाजोब्बाय सनाफोर। आंल' नै दा हाया हास्लाबा दासो ओंखारबाय दे सनाफोर। माला फैनाय? ओमफ्राय माला लाखो? थांजोब्बाय आंल' नै दा। बेयो दाखालि बिमा रुंसारि जानाय आङो भिडिअ'आव शेयार खालामदोंमोन ना, BSF मावनाय होननाय। बियो मैया सफैबायनो। आं बेजों रायदावहरदों सनाफोर, बसखौ माला लादों होननानै सोंहरदों दे सनाफोर। आंनि रुंसारि जानायनि भिडिअ' लाबाय थानायखौ सोरबाफोर मानसिया गोसोआव दुखु बा गाज्रि मोनोबा खेमा होनांगोन दे सनाफोर। आं इउटुबार हिसाबै न'खरनि मानसिखौ शेयार खालामलांनोसै होननानै, आरो बयबो हगारजानो लुबैयो नालाय, दिन्थिजानो लुबैदों नालाय, आं ओंखायनो दिन्थिबावनाय जाबाय दे सनाफोर। नायलांबाय थादो भिडिअ'। जोंना गामियावसो नालाय, मेन रडसिम एसे थाबायलांनांगौ जायो सनाफोर। नै आं गामियावनो फिरफिलि मोनबाय। आंहा गामियावनो हाबा जादों दे सनाफोर। ओंखायनो आङो न'नि दुख सुख गासिबो मोनथिजोबनाय जायो। बाजैनि थैनायनि रिपर्टआ थाथोंसै होननानै, फेमिलिनि रिपर्टआ थाथोंसै होननानै आं भिडिअ'खौबो हगारनो नागिरबाय दे सनाफोर। बाजैया जोंना नैबे 160 नं बाथाबारि गुदि फरायसालियावनो गाहाय फोरोंगिरि हिसाबै फोरोंगिरि मावोमोन दे सनाफोर। फरायसालिखौ आं लामायावनो लोगो मोनलांखायो नालाय, लामा सेरावनो। ओंखायनो आं नोंसोरनो दिन्थिनानै होबाय दे सनाफोर। गामियावनो नै आं बाजैनि न'आव सफैबाय। जाय एक्सपायार जादों बेनि न'आव गैला, मोनायाव गैला आङो सफैहांबाय। आङो बरनथ'वाखैदां मानसिखौ। आंनि आफानि बिदानि बिहामजो जायोमोन दे बाजैया। गामिनि रायजो राजायाबो नै जगार जाहांबाय मावनाय दांनाया बाजैखौ लांनायनि थाखाय। आङो अरिजिनेल आवाजखौ दुखुनि समाव होनबाय थायासै दे सनाफोर। आं भइसखौनो होजोब्बाय, बिनि थाखाय खेमा होदो। फंसे फंनैल' आंनि अरिजिनेल आवाजखौ होनाय जाबाय आं सनाफोर। बर'नि नियम निथियाव दङ नालाय, नै दुरुं साबाय, खुन्दुं आवा। बाजैया किडनिनि प्रब्लेम जादों दे रायजोफोर। गावनि खामायनाय थाखा फैसा गासिबो बेहायनो गारजोबलांनाय जाबाय। होमबाबो बाजैया गावनि जिबनखौ फोथांनानै लाखिनो हायासै। जोंबो बाजैखौ फोथांनानै लाखिनो हायाखै। थाखा फैसाजों बायनानैबाबो माथो खालामनो, मानसिनि कपाला बिदिनो जाहैयो रायजोफोर। थाखा फैसा थाबाबो बेयो बाजैनि बिब' देरसिन, बाजै थैनायनि बिब' देरसिन जाहैबाय रायजोफोर। नैबे फिसाला बाजैनि फिसाला जाहैबाय। बाजैया सासेल' फिसालामोन, बेल'। बाबुआ जाहैबाय उरिस्सानि कलिंग इन्सटिटिउट अफ इन्डास्ट्रियेल टेक्न'ल'जि भुबनेश्वराव फरायोमोन बियो। BTEC बाहाय पास खालामनानै फैदों। आदायाबो बाजै थैनायनि बोसोरसे खावसे जाबाय थैनाया। बेबो गोजौ फरायसालियाव फोरोंगिरि मावोमोन। दा बाबुआ रावबो गैला, हारसिङैसो थानांसिगोन। बेखौ लानानैनो बिराद दुखु जाबाय। गामियावबो बिस्रा ज' नंला, टाउनावसो आलदा लुनानै थाहैखाबायमोन। दा बे बाबुआनो मा खालामनानै जाबावनो, साख्रिबो मोनथ'वाखै, जुलिबो होथ'नाय जायाखै। बिनि थाखायनो बयहाबो गोसोआव बिराद दुखु फैबाय रायजोफोर। मा खालामबा मा मोजां जागोन। बिमाबो गैला, बिफाबो गैला। मानसिनि लाइफआव मा फैयो मा फैया। ससेनि थाखायबा बिमा बिफा साख्रि आवला बिनि सायाव थाबाय। दाथ' बिमा बिफानि पेन्सनखौबो बे मोननाय नंला।
रायजोफोर ससे लामायाव बिमा बिफानि सायाव आलो आलो खस्थ' नाङा मस्थ' नाङा जायो सनाफोर ओखिफोर। दा बिमा बिफाया रुंसारि जालांनानै थाङोब्ला बेसेबां दुखु मोनो फिसा हौवाबाबो फिसा हिनजावबाबो सनाफोर। दा बे बाबुआनोथ' मा जाबावगोन बेखौ लानानै जों बिराद दुखु जाबाय सनाफोर बयबो न'खरनि फेमिलि रायजो राजा। नैबे जाहैबाय बाजै रुंसारि जानायनि बिजावजालि गेजेर जाहैबाय रायजोफोर। बाजै थैनायनि बिजावजालि गेजेर जाहैबाय बियो आंनि आयंनि बिहामजो गेजेर। नैबे गामिनि न' खाथिनि बिसोरनो बेजों थैथाब थांथाब बिसोरो न' खाथि नालाय बिस्रा खबर मोनबानो नायो खाथिनि रायजो राजा जाहैबाय नालाय बिसोरनो गासिबो जगार फगार खालामजोबनानै हरबाय सनाफोर ओखिफोर। नैबेनो बाजैनि बिबोनां गेजेरा बाजैनि बिबोनां गेजेर जाहैबाय बे आंनिनो आदा जाहैबाय। बे खुलुमनाया बाजैनि बिनानाव बेयो दुइसिन बेबो फोरोंगिरि मावो। ओंखाम दौनो हायानो बाजैया बोरैबा मोनो ओंखायनो बिबारल' बावहरबाय बेहा बिब'नो दुखु फोरमायनानै। नैबेयो आंनि बिबाजै बे दा दौनो नागिरनाया रायजोफोर आंनि बिबाजै असे गेजेर बियो आंनि आदानि। बे खुलुमनाया बाजैनि बिदानि फिसाजो। बे दौनाया आंनि बिमानैनि फिसाला। बे खुलुमनानै गाबनाया बिदानि फिसाजो बेबो बेस्राफोर बाहायनानै थानानै फरायजोबोमोन। बेयो आंनि गुमै जाहैबाय आनैनि बिजामादै बेहाबो दाखालि आब' रुंसारि जानानै थांलायबाय। जोंहा न'खरावनो मानोबा प्रब्लेमानो जोबा जादों रायजोफोर दुखुनिल' जादों जोंनि न'खराव। नैबे बाजैनि बिजावजालि गेजेर उन्दै जाहैबाय थैनायनि बाजै थैनायनि दुइसिन बिजावजालि रायजोफोर। दुखुआनो जोबा जाहैबाय रायजोफोर मादि जाखोथाय गोरा गोरायावनो थैजोबो बयबो। नैबे जोंनि आइमोन आबै आबौमोन खांनानै बिलाइनाय रायजोफोर बेबो जोंनि न'खरनिनो मानसि। नैबे आयं देरसिननि फिसौजो रायजोफोर बेयो आंनि बिमानैनि फिसाला जाहैबाय। नैबे बाजैनि बिदानि फिसाला। बाजैनि बिदा उन्दैनि फिसाला मोनदां बेयो रायजोफोर। गामिनि रायजो राजा बयबो होंगो दोंगो जानानै दौबाय रायजोफोर। सोरबाबा बिबार बावबाय जायगा थोलायला नालाय ओंखाम दौनो दै दौनो बिबारल' बावहरबाय रायजोफोर सोरबा सोरबा। बे दौनाया गामिनि थांलाय फैलाय अनिस्ट'। नैबे बाजैनि बिजावजालि बिबोनांफोरनि फिसाजोफोर जाहैबाय रायजोफोर आंनि बियानैफोर। बेयो आंनि बिब' असे आंनि बिब' देरसिन सबसे आंनि बिब' देरसिन जाहैबाय रायजोफोर बियो। आंनि आब'आबो गुमै गैला फिसाजो उन्दैयावनो गोमाजादों गुमैया। बै सासेया जाहैबाय गुफुर जोमनाया आदा थैनाय मानि बे बाजैनि बिबोनां जाहैबाय बेबो हिनजाव। नैबेबो आंनि बिब' रायजोफोर। नैबे बे बाजैनि थैनायनि बिबोनां सासेबाव आब' आंनिनो बेबो आयंनि फिसाजो। बेबो बाजैनि बिबोनां दुइसिन रायजोफोर आब' आंनि।
बेयो आंनि आनैनि फिसाजो बाबानि बिब'नि नैबे आंनि फंबाय जाहैबाय। दाना आंबो बाजैनो घाट बारनो थाखाय रां हरबाय बाजैनो दुखु फोरमायनानै ओंखाम दै दौहरसै बाजैनो स्वर्गबास मोनथोंसै होननानै बाजैखौ इसोरनाव सिन्थिबाय आङो। ओंखाम दौनानै साहा दौनानै दै दौनानै नायलांबाय थादो रायजोफोर जोंनि दुखुथिया न'खरनि ब्लगखौ। सोरबाफोर मोजां मोनोबा अननानै लाइक खालामहरदो, साबस्क्राइब खालामहरदो, कमेन्ट खालामहरदो सनाफोर। नैबेबो बाजैनि स्कुलाव ओंखाम सङोमोन बेस्रा। बिसोरबो नायफैबाय जोंनि गामिनिफ्राय फैनानै बाजैखौ खुलुमनानै स्वर्गबास मोननायनि थाखाय खुलुमहरबाय बाजैखौ। सान्थि थांथोंसै बाजैया। नैबेबो जोंनि गामिनि बे बिबार बावनाया मादै जायो जोंहा बेखौ रायजोफोर। बेयो आंनि हासबेन्ड रायजोफोर। बाजैनो दै दौबाय ओंखाम दौबाय। दाना फिसालाया बिमानो आर'नाइ गानहोबाय, बिबार माला गानहोनोसै, ससानाव लांनो नागिरबाय बाजैखौ। नैबेबो बायद' मावोमोन बाजैजोंनो ज' खौसे। बायद'आ रिटायार जाबाय। दासो फैनो हादों बायद'आ। फैनानै बाजैनि बेस्रा नुफैबावासैना बे लोगोआ फैबाय रायजोफोर। गामिनि रायजो राजा गाहायफ्रा बाजैनि सोमोन्दै फंनैसो बुंबाय, रायफोरबाय। दानिया रायजो राजाखौ बयखौबो खावलायबाय बाजैनि आत्मा सान्तिनि थाखाय 1 मिनिटनि थाखाय कन्डलेन्स खालामनो थाखाय बयखौबो खावलायजोब्बाय। से मिनिटआ जोब्बाय। जोबखांनानै दाना बाजैखौ ससानाव लांनो थाखाय थांदो दिनैनिफ्राय नोंनि महरखौ नुला। फिसाला नैबे बिबथिनि फिसाला, आंनि बिदा सासेनि फिसाला, बेबो आयंनि फिसौला। नैबे बाजैनि बिब'नि फिसाला, बाजैनि बिदानि फिसाला बान्दार। थांदो बाजै। दिनैनिफ्राय नोंनि महरा दोमो दोमो जानानै थासिगोन। थांदो बाजै, थाब सोरगोबास मोनहैथोंसै। ससानाव लांबाय रायजोफोर। दाना सबखांनानै न'खर
सान्थिनि थाखाय दुगैस्रां लोबस्रां बयबो जैग्य सावनो जिरायबाय रायजोफोर। आंनि बुंनाया माबाफोर बुंस'नो जादोंबा निमाहा होदो रायजोफोर। बारा गोबाव खालामला, भिडिअ'आ दिनै एसे गोलावानो जासिगोन खोमा सनाफोर। बयबाबो आंनि भिडिअ'खौ दसे खालामनानै नायलांदो सनाफोर ओखिफोर। भिडिअ'खौबो आं एसेयावनो फोजोबनो नागिरबाय दे रायजोफोर। आंनि दुखुथिया भिडिअ'खौ नायलांबाय थादो सनाफोर। एसेनोसै दे, बाय बाय।